हाबलांबाय हाब्बाय थाइख्रि जोब्बाय थाइख्रिनायानो बिबारा सेवै सेवैसो हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्लायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै नै मादैया दिनैनि दिनाव मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै दसेखिनिखौ मादैजों थाफानानै लोगोसेयाव थाफानानै नायदोलाय रायजोफोर मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै लोगोफोर जोंहा न'आव थानायाव मोनसे खामानि मावनो नागिरदों नै खामानिखौ फोजोबना लानांगौना न'आव थानायफ्राव सम मोननायाव नै जोंहा जोगोनार बिफाङाव बा खुमब्रा बिफाङाव नैबे मुलिखौ सारनो नागिरदों टाटा प्रडाक्ट टेबगर बा इनसेक्टिसाइडनो मुलिनि नामा बेखौ सारनो नागिरदों थारमाने दा देखायलांसां मानि थाखाय सारनो नागिरदों बेखौ बिफाङाव थांनानै देखायनोसै मा मा देखायहरनाय जायो मानि थाखाय होनो नागिरदों बे मुलिखौ नायलांबाय थादोल' दैखौ बरथिक लाबाय बेजों बेसे लाबाय नै बेजों बेसे लानायाव बेजों मुख्रासे होनांगौनो दाना थांनोसै जायगायाव नै रायजोफोर आङो दाना देखायफैबाय नै जोंहा जोगोनार बिफाङा नै बिराद सेरहा जादोंना बैबायदि फिथाइ थायो लोगोफोर नै बेबायदि आं देखायहरनोसै र' दा नोंसोरनो नै बेबायदि फिथाइ थाइख्रि जोब्बाय थाइख्रिनायानो बिबारा सेवै सेवै सेस थैलांजोब्बाय रायजोफोर दा ओंखायनो बेहाय एसे होनो नागिरदों नै खुमब्रायाबो हनै थाइख्रिसो गारदों मेरला बिदिनो थाइख्रियो आरो सेवो ओंखायनो एसे स्प्रे होनो नागिरबाय बेहाय जोंना नै बिबोनाङा बेखौनो स्प्रे होबाय लावग'आ बै गेजेर गेजेराव सारना हैदो मोनजासिगौमोन बेलाय मेरला बिदिनो थाइख्रि जोबनाय बिजौखौ जालायलायाखै बेखौनो अननानै नै रायजोफोर मादैया दिनैनि दिनाव नोंसोरनो मा देखायनो हायो नायलांबाय थादो बे बुस्थुखौलाय सोर गियै दं रायजोफोर बयबो नुबानो गियो नोंबो गिगोन दा जोंबो न'खरनि मानसिया बयबो गिनायजोंनो समखिखांबाय रायजोफोर न'खरनि मानसियाथ' रावबो बेखौ हमनो बा बुथारनो आरो बे बुस्थुखौ रावबो बुथारनो हानायनि गोहो गैया रायजोफोर बुथारोबा मा जागोन होननायनि मोनसे गिनाय फैयोना रायजोफोर ओंखायनो जोङो सोरखौ लेंहरनानै बे खामानिखौ मावदों आं देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ जोबजासिम मा मा देखायलांनो हायो नोंथांमोनहाबो बे बुस्थुखौ नुयोबा गिगोनानो जाखाबाय जोंनि न'खराथ' गिनानैनो बयबो साहसानो गैला नायलांबाय थादो दे देखायलांसै मादैया मा बुस्थु जोंनि न'आवनो जादों रायजोफोर बे घटनाया जोंनि बे जिगाब जामनानै दोननाय बन दैज्लांनि बन जामनानै दोननाय बे साइडआवनो जादों नै जावखुगासिनो दङ नायलांबाय थादो रायजोफोर नोंसोरो गिनाय मोनगोन ना मोना जोंथ' बिराद गिबाय न'खरनि मानसिया हाब्बाय दानिया नुबायना रायजोफोर नुखांनानै नोंसोर माबायदि मोनखो कमेन्ट्स बक्सआव आंनो खोन्थाहरदो बे बुस्थुखौ जोङो बुथारनो होनबा गोसो जाबानो बुथारनो हायाना रायजोफोर बे बुस्थुखौ जोङो हिन्दुनि मानसिफ्रा बेखौ इसोर होननानैसो जों मानियो बेखौ बुथारब्ला जोंनि न'खराव मा जागोन होननायनि मोनसे शब्द फैयोना रायजोफोर दिनै जोङो बेखौ जोंबोथ' हमनो हायाना बेखौ गोथाङै ओंखायनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिखौसो जों हमनानै लांहोफैबाय बेखौ बुथारबाबो जोंहा गिनांगौ जायो न'खराव मा जागोन होननायनि मोनसे साननाय फैयो रायजोफोर ओंखायनो जोङो बे बुस्थुखौ गोथाङैनो नांगौबा अबेबा हाग्रा बारियाव हगारहैथोंसै होननानै जोङो
बे बुस्थुखौ जोङो हमनानै लांफै होबाय दे रायजोफोर माबायदि मोन्दों खोन्थाहरदो गिदोंना गियाखै नोंसोरो